आच्छा दिनै जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गेटआव जोंनि चिरां मेडिक थेरापि सेन्टार मोनसे खुलिनाय जादों। बे थेरापि सेन्टारावहाय गोबां रोखोमनि बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जायो, जेरैहाय पेरालाइसिस, हार्ट एटेक जानानै जे पेरालाइसिस जानाय आरो जाय जिनिसा एल'पेथिकजों ट्रिटमेन्ट जायाखै बा डक्टरा ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै बैफोरबायदि ट्रिटमेन्टखौ बाहाय खालामनो हानाय बा मेक्सिमाम 100% नङाबाबो 99% जों सल्युसन होनो हायो, ट्रिटमेन्ट खालामनो हायो। बिनि थाखाय जों दिनै मोनसे गोदानै जों मोनसे सेन्टार खुलिदों, जाय सेन्टारा माने बेखौ जायखौ होनना बुङो जों ट्रेडिसनेल ट्रिटमेन्टजों जोङो आयुर्वेदिकनि थ्रुयै जों ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन। बेजों लोगोसे इक'प्रेसार थाफागोन बाहाय, निउर'थेरापि थाफागोन बाहाय, आरो बेबायदि रोखोम गोबां रोखोम साइन्टिफिक वे बेबायदि जों थेरापिखौ लाफानाय जादों। जाय थेरापिया लासै लासैनो जोङो गोबां बिसाल रुपाव बे खालामगोन आरो बेखौ जोङो जाय एल'पेथिकजों लास्ट जायखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै बेखौ बाहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। गुबैयै बाहाय जेनेबा नोङो बेक पेन, सिं सानाय, आथिं सानाय, इउरिक एसिड, किडनि फेलार, जाय अलरेडि नोङो सिर'सिस बेराम, जायखौ माने नोङो लिभारनिफ्राय दै बरननाय बेमारफोर गैया होमबा, बेफोरबायदि ट्रिटमेन्टखौ बाहाय खालामनाय जायो। एकदम 100% ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बाहाय। जायबो नों डायलिसिस खालामना थाग्रा मानसिफोर, जायफोर माने डायलिसिस खालामोब्ला मानसिया 2 बोसोर बा 3 बोसोर जोरो, बेफोरबायदि मानसिया बाव फैनानै हामगोन आरो हामो बाहाय। आरो बेबायदिनो मोजां जगाजग खालामो। जों अलरेडि जोङो पाब्लिस खालामबाय, बेनार सेनारजों सोरगिदिं होखाजोब्बाय, मबाइल नाम्बारबो होखाजोब्बाय जोङो। आरो खम समनि गेजेरावनो जों वेबसाइटबो लन्च खालामगोन, जाय वेबसाइटनि थ्रुयैबो जों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप्स लन्च खालामगोन थारमाने जों एप्स लन्च खालामोबा डाइरेक्ट कन्टेक्टबो खालामनो हागोन आरो। दा डक्टर हिसाबै जोंनावहाय दङ, जेरै दा एटलिस्ट दा दंफैयो जोंहा सिक्किमनि सासे डक्टर BMS, बेचेलर अफ अल्टारनेटिभ आयुर्वेदिक मेडिसिन जाय दङ। बेनाव 27 नभेम्बरावहाय जोंनि नर्थ बेंगलनि मेडिकेल अफिसार बे फैगोन। बिथांमोना फाइल्स एन्ड फिस्टुलानि स्पेसियलिस्ट प्लास थेरापिनि स्पेसियलिस्ट, आयुर्वेदिक थेरापिनि ओमफ्राय इक'प्रेसारनि स्पेसियलिस्ट बिथांमोना, बिसोर 27आव फैगोन बिथांमोना। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो पन्चकर्मा ट्रिटमेन्ट दंबावो, जाय अइल ट्रिटमेन्ट खालामो। पन्चकर्मा ट्रिटमेन्टखौ बाव खालामो, जेखौ जोंनि इण्डियानि मानसिफ्रा, सारा इण्डियानि मानसिफ्रा जेरावहाय नों केरेलायाव थानानै ट्रिटमेन्ट खालामो, पन्चकर्मा ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय केरेलायाव थाङो, बे ट्रिटमेन्टखौ नैबे जोंनि बेंटल गेटआवनो मोननो हागोन। पन्चकर्मा ट्रिटमेन्टखौ बाव खालामो, जेखौ जोंनि इण्डियानि मानसिफ्रा, सारा इण्डियानि मानसिफ्रा जेरावहाय नों केरेलायाव थानानै ट्रिटमेन्ट खालामो, पन्चकर्मा ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय केरेलायाव थाङो, बे ट्रिटमेन्टखौ नैबे जोंनि बेंटल गेटआवनो मोननो हागोन। डिपार्टमेन्टआ बहुद दङ। दा नोङो पन्चकर्मा थेरापि मोनसे जाहैबाय, इक'प्रेसार मोनसे जाहैबाय, निउर'थेरापि मोनसे जाहैबाय, काफिं मोनसे थेरापि जाहैबाय। बेबायदिनो गोबां दङ आरो ट्रिटमेन्टआ डिपार्टमेन्ट वाइज आंहा दंजोबखायो। आरो डिपार्टमेन्ट वाइज डाक्टार अलरेडि इनभाइटेड, गासिबो फैबाय थागोन साफानि उनाव साफा। ट्रिटमेन्टआ बिदिनो, ट्रिटमेन्टआ सोरनाबा नों गोबाव लानो हागौ, बिदिनो 100% कियर जागोन, जोंहा फोथायनाय दं। आरो दासिमबो जों माबादों, बांसिनानो जोङो मेक्सिमाम रिजाल्टखौ जों मोननो हादों आरो जोंनो डाक्टारफ्रा होगासिनोखा। जाय केन्सार बेमार, जायखौ इनफेक्सन जानाय, गाराय जानायफोर, आथिं आखाइफोर गाराय जायो फ्रन्ट साइडआव, जाय बेखौ केन्सार बेमार होनना बुङो, बा नोङो इनफेक्सन जानानै केन्सार बेमार जानायनो, बेफोरबायदि रिजाल्टआबो जोंनाव दङ। जाय अलरेडिनो पियर हामनाय, डाक्टारनाव लाङोबा, एल'पेथियाव लाङोबा, दानस'नो थोनो, नाथाय जोंनि बाहाय लाबोयोबा दानस'नाङा, बेबायदि ट्रिटमेन्टआ जोंनावहाय दङ। आरो बेजों लोगोसे आरो दंबावो, जायहा अलरेडि जायहा माने प्रब्लेम जायो, जेनेबा नोङो गथ' मोननायनि जुदि प्रब्लेमफोर दङबा, जोंनि बाहाय ट्रिटमेन्ट जायो। बाहायथ' बेयो जोंना 100% रिजाल्ट होनो हानाय जोंहा केपासिटिया बेहा दंखासै अलरेडि। आज ये जो क्लिनिक हमारा यहाँ पे चिरांग डिस्ट्रिक्ट में यहाँ पे खुला है, और ये सबसे बड़ी एक सौभाग्य की बात है कि ये फर्स्ट एक आयुर्वेदिक नेत्रोपैथी एक क्लिनिक हमने वो किया है। मोस्टली जो भी आज क्रोनिक बीमार से जो लोग हम लोग जूझ रहे हैं, ये उसके लिए जो क्रोनिक आप समझते हैं, डायबिटीज हो गया, आपका थायराइड हो गया, और उसके बाद में आपका क्रोनिक बोलने से अर्थराइटिस प्रॉब्लम हो गया, और जो भी क्रोनिक लाइक आपका अगर मैं बोलूँ किडनी से रिलेटेड किडनी क्रोनिक डिजीज़, इवन कैंसर तक को भी हम लोग केयर कर रहे हैं। क्योंकि आयुर्वेद नया नहीं है, ये लाखों साल पुरानी जो प्राचीन हमारी जो चली आ रही है, इसी को ही हम लोग लेके हम इसको आगे बढ़ा रहे हैं। और इसमें जो अहम भूमिका जो भाई यहाँ पे देख रहे हैं, जिन्होंने इस चीज़ का
ये चीज़ का इन्होंने यहाँ पे खोला और एक हमें सौभाग्य दिया है यहाँ पे आने का। और हम लोग का एक ही कोशिश है कि हम जो भी क्रोनिक बीमारियाँ हैं उसको जड़ से ख़त्म करें, ना कि उसका कोई टेम्परेरी इलाज करें। हम इसलिए इस चीज़ जो दवाइयाँ हम लोग यूज़ कर रहे हैं और जो मेडिसिन हम लोगों को देना चाह रहे हैं, और हर बीमारी के लिए ये बहुत कारगर और बहुत सही ट्रीटमेंट है। और आप लोग जानते ही हैं कि अभी सबसे जो लाइफस्टाइल डिजीजेस देखने को मिल रहा है, चाहे बच्चे हो चाहे बूढ़े हों, सबको ये हर घर में आपको क्रोनिक, आपको डायबिटीज़ वाले मिल जाएंगे, शुगर थायराइड वाले मिल जाएंगे, इम्यून डिसऑर्डर, गैस्ट्रिक, ये बहुत कॉमन डिजीज है जिसका और किसी उस पर ट्रीटमेंट नहीं है। ट्रीटमेंट नहीं है ये नहीं बोलूँगा, पर जो आप आयुर्वेदिक हो गया, हम लोग का होम्योपैथिक, यूनानी, लाइक इट्स कॉल्ड एक कंबाइन ऑफ आयुष ट्रीटमेंट, ये कंबाइन वो है। और ये बहुत ट्रेडिशनल चीज़ें हैं जो बहुत पुरानी प्राचीन चली आई हुई चीज़ें हैं, इसको हम लोग लेके आगे बढ़ रहे हैं। और हमारी एक ही कोशिश है कि हम अपने देश से इस चीज़ को, इस बीमारियों को हम जड़ से मिटाएंगे और ख़त्म करेंगे। थैंक यू सो मच एवरीवन। थैंक यू सर।